आं बिथांमोनखौ खावलायो दा बिथांमोना भिडिअखौ फुल होआलाबासिनो पलिटिकेल बेनिफिटनि थाखाय एडिटिं खालामनानै काट खालामनानै बिथांमोना भिडिअखौ हगारनानै होदों जुदि बिथांमोना साहस दोङोबा आंजों रायलायफै आंनि नाम्बारा 8822077206 खनसेबाव बुंबावदो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन 8822077206 आंखौ थोंजोङै रायजो राजा आइ आफा बिथांमोना फन खालामनो हायो आं जेबो गोरोन्थि मावाखै आं जेबो भुल मावाखै आं एवारनेससो होदो मानोना आंनि पुर्बपुरुष आबै आबौ आंनि आफानि बिमा बिफा आरो जोंबो दासिमबो जोङो बाथौआनो आरो बे बाथौखौनो जोङो थैजासिम सिबिलांगोन फुजिलांगोन जों बाथौनि जोबोद गरा जों गुबुन धोरोमखौ मुगैयाखै आं बुंदों जे उन्दै उन्दै गथ'फोरा बिसोरो आध्यात्मिक गियान थानांगोन आध्यात्मिक गियान गैयैनि थाखाय उन्दै उन्दै गथ'फोरा गावनि बिफाखौ बिफा बिमाखौ बिमा बिबथिखौ बिबथि होननो रोङि जालांदों बेफोरखौसो एसे आङो एवारनेस टाइपआव बुंदोंमोन नाथाय आंखौ एडिटिं खालामनानै बिथांमोना बेबायदि भाइरेल खालामनानै होदों